Ready. Today 8 January, 8 January, since 7 2019 Sini Citizenship Amendment Act abon tinai andolon khainai jata singnuka government ni after the failure protection rani boni protection failure ni bagino sini andolon je TSF ni movement students movement peaceful protest to suluka pur guli kawjai sin borok kama injure ka abon ti sing tabuk generation abon pass khaina musungu je साल 2019 साल 8 तारिख जनवरी आमो सुकुन दिनो पगनानि कगिया तामनि बाइन के सिं प्रतीक बसर सब मुटुमाक खलाय नाय जे 8 तारिख जनवरी तामंखा ताम गतनाखा टिप्रा हाव आमो सिनि साक इन्डिविजुअल नि बागै सिं साम खलायमाया किन्तु आबो सिनि दफानि बागै जेटा प्रोटेक्शन रदान थांतिनि I know बिल न साजाय का सुथानिवो जेटा गवर्नमेंट प्रोटेक्ट खायमिया सिना आन्दोलन बर गुलि सारक मानि सिमुखा गोमा बर दुखुमांगा गुलि पाखा आबन बागै सिं सालनो मुटु खलायनो ब्लैक दा तिनि दाइ सिएनो रिपिल मा खलायनो हास्टेनि आम बागै सिं तिनि ब्लैक दा ऑब्जर्व खायो आमागेन बुसकांगो जों सिनि बरक जेनेरेशन न 8 तारिख जनवरी ब्लैक देनो जों मुटु मानि लांथानाय बिसि ब्रुम न हामबाय जों तिनि टिएसआर हान्या आसुगि तंमैया तामने हमला जिनि 2019 नो 8 जानुवारि वो जे CAB नो CA खायनो थांखिनि जों आ जरावो जिनि टिएसआर रक टिप्रा हा गोनांगै नोटिस गोनांगै जे जों अर पीसफुली जों प्रोटेस्ट खायनो थांखिनि आ जरावो जोंनो अरनि पुलिस प्रशासन दक जोंनो फायरिं खालायखा जिनि पाज खरक बाहाय बरक ब दुखुमानका आपनो जों तिनि मुइटु खालायो जिनि बिसि ब्रुम 8 जानुवारि वो जों ब्लैक डे ऑब्जर्वेशन खालाय दङ